फैसालिया सोर? फैसालिखौ एसेबां मानसिफोरा मानो नागिरदों? ना फैसालिया महर गोनांखाय, ना फैसालिनियाव थाखा फैसा थानायखाय? गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आसा खालामो आंनि गासै लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दिनैनि भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। महर गोनाङाल' सिख्ला नामा? महर गोनाङाल' हिनजाव नामा? गोबां मानसिफोरा बुङो। आखलखौ बानायनानै होनो हायो, दानानै होनो हायो, नाथाय महरखौ हाया। महर गोनां सिख्ला नांगौनो, महर गोनां हिनजाव नांगौनो। सेंग्राफोर, दिनै आंनो समायना नङा, जोंनो समायना नङा, महर गोनां सिख्ला नागिरनानै मा जागोन? हा? महर गोनां सिख्ला नागिरनानै मा जागोन? आंनो समायना नङा, नोंनो समायना नङा। दिनै सोरबा सिख्लाफोरनि थाखायल' जोंनि बर' समाजाव दावराव जाया। माखासे थाखा फैसा गोनां सोरबा सोरबा दङ, हौवाफोरनि थाखायबो समाजाव दावराव दावसि जायो। जागोन ना जाया? जायोना? थांखांनाय समाव नाय, गावनो समायना नङा, 50-60 लाख थाखा जाजादोनो सासे सिख्लाजों, सासे हिनजावजों। दा मानसिया बबाव गोमाना थाखो मोनथिया, खबरबो गैला। मानसिया दिनैनि दिनाव ना फेसबुकआव ना इउटुबाव मानसियानो गोमाना थाबाय। अब्ला माखासे हौवा मानसिफोरनि थाखायबो जायोना। सोरबाया गथ' गथाय खांखांनायनि उनावबो मा जादों? सुन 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 माबायदि सिख्लाखौ मोनगोन? फेसबुकआव नागिरगासिनो दङ। फेसबुकआव सिनायनानै मोनो केरेक्टार लुज सिख्लाफोरखौ। बेनि केरेक्टारा माबायदि? माखासेया सिख्लाफोरा गावनि महरखौ, गावनि माबाखौ लानानै फेसबुकआवनो गावनि केरेक्टारखौ देखायगासिनो थायो। बेनि गेजेराव माखासे हौवा मानसिफोरबो दङ, थाखा फैसा जाबाय, सुन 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 नागिरबाय थायो। गाज्रिखौनो नागिरखायो, मोनोब्ला बेनो मा नांगौ बेखौनो होजोबगोन, नाथाय नांगौ बिसोरनो गावनिखौ दोनथ'नानैब्लाबो। खायफा खायफा हौवा मानसिफोरनि थाखायबो समाजाव, संसाराव गोबां दावराव दावसि जायो। सोरबा सिख्लाफोरनि थाखायल' नङा। दिनै सेंग्राफोर खोनासं, साबेसे जोंनि बर' सिख्लाफोरालाय बेसेबां समायना दङ? सोरबा एक्ट्रिसानो जा, बट्रिसानो जा दङ ना? सोरनियाबा मेगना समायनाब्ला गन्थङा गैया, सोरबा मानसिया समायनाब्ला बेनि हाइटआनो उल्थां फाल्थां। बबावबा नङा बबावबा मोनसे मोनसे प्रब्लेम गोनां गोजा जोंनि बर' हारियाव, सेंग्राफोराबो सिख्लाफोराबो। गुबुन हारिनिखौ नाय, बेंगलिफोरखौ नाय, बाङालिफोरखौ, बेसेबां समायना समायना मानसि दङ। बेफोरबायदि दङना जोंनियाव? आरो जोंनियाव मानि थाखाय समायना सिख्ला जोनोम जायानो, बेनि मोनसे काहानि दोङो, आं नोंथांमोननो खोन्थानो हायो। हा? सासे सिख्लाया जोबोर समायनामोन, बेयो गावखौनो मोनसे जायगायाव लिरना गालांनानै सुइसाइड जाना थैदो। मानो थैनाय? मा काहानि? बेयो ओरैबायदि लिरना गालांदो, जोंनि बर' समाजाव, जोंनि गेजेराव रावबो समायना सिख्ला उजिला होननानै मोनसे काहानि दङ। बेसेबां समायना सिख्ला दङ जोंनि गेजेराव? सेंग्राफोर दङ? दिनैनि दिनावथ' मा जालांखो मोनथिला। मानसिफोरानो, सिख्लायानो जा सेंग्रायानो जा, गोजौ जानांगौमोन, गोजौनिख्रुइ गाहायसो जागासिनो दं मानसिफोरानो। आगोलनि मानसिफोरा जाबायदि गोजौ गिदिर गिदिरमोन, दा माबा गाहाय गाहाय गाहायसो जालांगासिनो दङ। आरो समायना सिख्लाथ' उजियानो। मोनसे साव दङ, काहानि दङ, मोनसे लिरना गालांनाय दङ, डिमापुराव दङ।
बे काहानिखौ आङो नोंथांमोननो खोन्थानो हायो। सुन सुन सिख्ला नागिरग्रा दङ, मा नांगौ होजोबगोन, नों आंनिल' जा। दिनै जोंनि बर' समाजनि गेजेराव गोबां दावराव जाबावनो गोनां दङमोन, आं मोनथिगौ। नाथाय ससियेल मिडियायाव गोबां दावराव जाग्रा जाबायना दानिया, बिनि थाखायसो दावराव जायालासिनो दङ। नाथाय गोबां दंबोयोमोन, गोबां बायदिसिना दावराव जानो गोनां, बेफोरबायदिनो हौवा हिनजावनि काहानि, हौवा आरो सोरबा सिख्लानि काहानि गोबां जानो गोनां दंबोयोमोन आरो जाबोबायबो आरो नुबावगोन। सेंग्राफोर, सोरबा एकथ्रिसानो जा बथ्रिसानो जा जोंनि गेजेराव दानि दिनाव मेक्सिमाम बांसिनानो सोरबा सोरबाया नङा, सोरबा सोरबाया मा बानायोसो सोलेरखौ, मिथिबाय? आं बुंनो गोनांब्ला बोरैबा जागोन, दुप्लिकेटसो गानो। बेखौनो नुनानै फाग्ला जाग्रा हौवाफोरबो दङ, फाग्ला जाग्रा हौवाफोरबो दङ, दुप्लिकेट गानग्राखौनो नुनानै। बुंनो थाङोब्ला एसामिसाव बुङो तितलि खफा, मा होनना बुङो? सा तितलिनि खफासोनो। आं गासैखौबो बुङाखै, दङ, फाग्ला जानाङा। जोंनो समायना नङा, नोंनो समायना नङा, जोंनोलाय मानो समायना हिनजाव नांगौ? जोंनो गियान गोनां, बुजिनो हानाय। माखासे हिनजावफोरा, माखासे सिख्लाफोरा नोंसोरनि बिमाखौनो नाय, नोंसोरनि बिमाफोरा 7 जोन 8 जोन 9 जोन साब्बायालासे गथ' खांनाय, सोरहानियाबा साबा दङ, सोरनियाबा 2 थैदो, 3 थैदो। गोदोनि दिनाव गोबां थैदो गथ'फोर बेमार जानानै, खिनाय गोबानाय, बेनिफ्राय गथ' खाङै खाङै 7 6 जोन थेवब्लाबो दंबयो। बैफोर बिमाफोरखौ नाय, माबायदि गाबथानानै संसार जादो। दिनै 1 आरो 2 गथ' खांनायनि उनावबो गाबथानानै संसार जानो हायाखै। नोंसोरनि बिमाखौनो नाय, नोंसोरनि बिमाया माबायदि संसार जाबोदोंमोन। थाखा फैसा गैया, बिफाफोरा जुमाय सेरेब लोंना फैना होख्रावो, गोलैना थायो, बुयो, थेवब्लाबो गथ' गथायखौ लानानै संसार जादोंमोन। दिनै 1 गथ' खांनायनि उनावबो संसार जानो हायाखै, गारना फैदो आरो गुबुन हौवाफोरजों लाइन मारिदो, थाखा फैसा खामायदो, दुनियानि सिगाङाव देखायदो। आइफना ओरै खालामबानो फैयो, बेरायनो थांबानो आइफन फैयो, बबावबा थांबानो आइफन फैयो। साख्रि गोनांफोरा गल'ल' नायदावदो, हाय माबायदि देखायदो, माबायदि गानदो, माबायदि जोमदो, बबाव मोनदो, खर' गुदुं जालांदो। आरो होग्राबो दङ, 50 लाख थाखानि खामानि मोनदो, 10 लाख थाखानि मावदोंमोन, 40 लाखखौनो मोनजादो, गारना होदो, गारना होदो ओरै। नंगौ नङा? आं सैथो बाथ्राखौ बुंगोन, नाथाय सैथो बाथ्राखौ बुंबा ओरैबायदि गाज्रि मोनगोन मानसिफ्रा। बेनिखायनो सेंग्राफोर, रावबो एसेबां समायना महर गोनां सिख्ला गैया जोंनियाव, फाग्ला जानांगौ जेबो गैया, फाग्ला जानांगौ जेबो गैया। आंथ' बुंखायो, जोंनि बर' समाजाव तालिबान बायदि जानायमोनब्ला, माखासे बैफोरबायदि सुन सुन सिख्ला नागिरथिंबाय थाग्रा, गावनिखौ दोनथ'नानै बैफोरबायदि मानसिखौ ना फुटबल ग्राउन्डआव लांनानै गल पस्टआव आथिंखौ खाबदावनानै सुट खालामग्रोगौमोन आं। फार्स्टआवनो सुट खालामगौमोन आं। बैफोरबायदि मानसिफोरखौ लारि लारि सुट खालामगौमोन आं, तालिबान बायदि जानायमोनब्ला। जोंनि गेजेराव फुटबल पस्टआव खाबदावगोन आरो सुट, डाइरेक्ट हेड सुट, बेफोरबायदि खालामगौमोन आं। जियानो जा, दा फैसालिखौ मानो एसेबां नागिरदों मानसिफोरा? महर गोनांखाय ना समाज सिबिनो? फैसालिनि न'खरनि हौवा, बिमा बिफा, गथ' गथायाबो नागिरबावाखै खोमा, बिसोरनि मोनसेबो कल रेकर्डबो गैबावा। दङ? गैया। फैसालिया जेराव खारो खारथों, गवायाव खारो, सोरजोंबा थगायजायो थगायजाथों। ना फैसालिखौ जोङो मोनबोफिनोब्ला जोंनि समाजा मोजां जागोन नामा? फैसालिखौ मानो एसेबां नागिरदों मानसिफोरा? दिनै सोरबा फैसालियाल' खारदों नामा? सोरबा फैसालियाल'थ' खाराखै, गोबां हौवाफोरबो दङ गावनि गथ' गथाय हिनजावखौ बेसेबांबा सोगाबनानै सिख्ला लानानै गिदिंग्रा, गुबुन सिख्ला लानानै बेसेबां दङ।
इउटुबनि गेजेरावसो नुवाखै गामिफोरावबो दङ बेसेबांबा दुखु खस्थ'यै जाना दङ हिनजावफोराबो हौवाफोरा आलाय सिलाय खालामनानै दिनै फैसालिखौ मानो एसेबां नागिरदों ना जोंनि बर' समाजा फैसालिखौ मोनबोफिनोब्ला फैसालिखौ नागिरनानै बरननो हायोब्ला फैसालिनि डिटेल्सखौ मोनजोबोब्ला जोंनि बर' समाजा मोजां जागोन नामा ना फैसालिखौ बर' समाजखौ सिबिनो थाखाय नागिरदों नामा आरो फैसालिया जेराव संसार जायो जाथों ना जागोन ना बियो गावनो डिसिसन लादों गाव मोजांखौ लादोंब्लाबो गावनि गाज्रिखौ लादोंब्लाबो गावनो डिसिसन लादों बे गावनि गथ' गथाय गारनाय हौवाखौ गारनाय गावनो डिसिसन लादों बेखौ जों नागिरनो गोनां जेबो बाथ्रा गैया दिनै जेरावबो बेखौ नागिर नागिर कल रेकर्डिं खामै खामै हेगारगासिनो फेसबुकाव मानो नागिरदों फैसालिखौ अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द